खुलुमबाय, आं निरन नार्जारी बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, थांनाय साननैसो सिगां आसाम केबिनेटनि गेजेरजों CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि फ्राय 41 गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायनि थांखि लानायनि लोगो लोगो बैफोर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा गावसिनि खुगाजोंनो जोबोद गोजोननायखौ फोरमायथियो आरो बुंथिबावो दि थांनाय 17 बोसोर BPF सरकार सालायनाय समाव जोबोद खस्थ' मोनबोदों होनना बुंथियो। बै 17 बोसोराव गावसिनि गथ'फोर सोरबा लेखा गोरों जोहोलावफोरखौ पुलिस आर्मिफ्रा हमोमोन होनना बुंथियो। बुंथिनायजों लोगोसे दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारखौनो देरहाहोबाय थानांगौ आरो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांखौबो साबायखर बावहरो। नैथि खौरां, बारग' NDB बिआर फेरेंगा थामहिनबा दानि बिटिआर सरकारनि 12 नं समस्तिनि हाग्रा बिफाननि EN रन्जित बसुमतारीखौ गाज्रि राव बुंनायनि सायाव फिनजाथाय होफिननायखौ एक्स-NDB नि खौरांगिरि मेलनि गेजेरजों एक्स-NDB नि गेजेराव हाबना गुलाय-गुजाय बाथ्रा आरो गाज्रि बारहुंखा लाबोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना बुंथियो। सिगांनि फाइनान्स सेक्रेटारि पि दोमैलु बिथाङा। पि दोमैलुआ बुंथिबावो दि पृथ्वीराज नारायण देब मेसनि सायाव सरकारखौबो बिनि सायाव मा आयेनजों साजा होनो हायो नारसिननाय जागोन होनना बुंथियो। मख'नो गोनांदि बिआर फेरेंगा बिथाङा 39 नं बेचनि सासे एक्स-NDB नि एस ग्रुपनि जेनेरेल सेक्रेटारिमोन। रन्जित बसुमतारी बिथांखौ पृथ्वीराज नारायण देब मेसआ गाज्रि बाथ्रा बुंनायनि सायाव बेंटलनि थागिबि माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। थामथि खौरां, बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि 5थि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे मैयानि दिनाव आबुं 5 बोसोर जानायजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बयबो बर' रायजो राजाफोरनि हेफाजाबजों मैयानि दिनाव आबुं 5 बोसोर जाबाय। बिखौ लानानै बर' रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनां दि बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलआ 15 सेप्तेम्बर 2018 अक्ट'खालि बेखेव जादोंमोन। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।